संबिजितनि लेखाखौ फरायनानै बबे पलिटिकेल साइन्सनि लेखाखौ फरायनानै बुंदों बड'लेण्ड जानायनि क्राइटेरिया गैया होननानै आं सोंनो लुबैयो। मानो भारतआव मोनसे गोदान रायजो जानो थाखाय कुनु क्राइटेरियानि नाङा रायजोफोर कुनु बेबायदि क्राइटेरियानि खोथा गैया। भारतनि आर्टिकेल 2, 3 आरो 4 बेखिनियाव लिरनाय दङ CMA 2, 3, 4आव जेलानो गोनां जायो अब्लानो बबेबा मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै खालामनो हायो एबा मोननै मोनथाम रायजोखौ सरजाबनानै मोनसे खालामनानै गोदान रायजो सोरजिनो हायो। बबे संबिजितनि लेखाखौ फरायनानै बबे पलिटिकेल साइन्सनि लेखाखौ फरायनानै बुंदों बड'लेण्ड जानायनि क्राइटेरिया गैया होननानै आं सोंनो लुबैयो। मानो भारतआव मोनसे गोदान रायजो जानो थाखाय कुनु क्राइटेरियानि नाङा रायजोफोर कुनु बेबायदि क्राइटेरियानि खोथा गैया। भारतनि आर्टिकेल 2, 3 आरो 4 बेखिनियाव लिरनाय दङ CMA 2, 3, 4आव जेलानो गोनां जायो अब्लानो बबेबा मोनसे रायजोखौ बुखावनानै मोननै खालामनो हायो एबा मोननै मोनथाम रायजोखौ सरजाबनानै मोनसे खालामनानै गोदान रायजो सोरजिनो हायो।